खुलुमबाय रायजो राजाफोर। गिबियावनो आंनि इउटुब चेनेल सिमां ब्रह्म ब्लग गुजरातआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। दिनैनि टपिकआनो जाहैदों, नोंथांमोनहा नुगासिनो दङ जोंनि BTC या BTR एरियायावहाय 2025 just starting जानोसै। बे भटनि थाखाय बयबो पलिटिकेल्स पार्टिफ्रा, मोनफ्रोमबो पार्टिया गावसिनि पार्टिखौ स्ट्रं खालायनो, गावसिनि मेजरिटिखौ बांहोनो थाखाय गोबां हाबा मावगासिनो दङ। बे हाबानि गेजेरजों बेखौल' आं सानो, जोंनि पलिटिकेल लिडारफ्रा, जायनाखि बर'नि गिदिर गिदिर लिडार, बिथांमोनहा ओरैबायदि खामानि मावगासिनो दङ, गावसिनि पलिटिकेल पार्टिया गावसिनि लाबा लाबा मारैहाय गावसिनि पार्टियाहाय स्ट्रं जागोन, माबोरैहाय गावसोर देरहानो हागोन, माबोरै मेजरिटि लाबोनो हागोन, बेखौल' बिथांमोनहा सानगासिनो दङ। फारसेथिं ओरैबायदि सानगासिनो दङ जोंनि पलिटिकेल पार्टिफ्रा, माने जेखियानो जाया, जेखि हारियानो जाया, जेखि जाथियानो जा, जोंनो खालि भट नांगौ, जोंनो भट नांगौ। बे भट नांगौ, भट नांगौनि थाखायनो जोंनि हारिनि पार्टिकुलारलि BTC area, BTR एरियायाव जोंनि बर'नि लिडारफ्रा मोनसे गिदिर खैफोदाव थांहोगोन नामा, आं बेखौ सानो। मानो होननानै बुङोब्ला दिनै नुनो मोनो गोबां जोंनि दैदेनगिरिफ्रा, जायनाखि टप लिडार एट प्रेजेन्ट, बिथांमोनहानो गावनि हारि जाथि बासिनानैब्लाबो गुबुन हारिनि लान्जाय गोलावफोरनि थफि, लान्जाय गोलावफोरनि लङि गानै गानै मोसा मोसा रंजा रंजा बिथांमोनहा भट बेंक बोनो नागासिनो दङ। बे भट बेंक बोनानैहाय सानसे समाव बिराद गिदिर खैफोदाव लाबोनो हागौ। ओरै फारसे राजबंसि दाब्ले जाग्राफोर बिथांमोननि ड्रेस गाननानै बिथांमोननि कालसारखौ, गावनि कालसारखौ नागारनानै बिथांमोननि कालसारजों मोसाफानाय, भट बोनो हानाय, बेफोरखौ जोंनि लिडारफ्रा दा मावगासिनो दङ। बै जायनाखि भट बेंकनि थाखाय, जायखौनाखि बिथांमोनहा बर'नि कालसारखौनो गारनानै दस्रा कालसारनि हाबाफोरखौ लाफानानै बेबायदि जेरै खामानि मावदों, बियो जोंनि थाखाय बिराद गिदिर खैफोदाव फैगोन। मानो होननानै बुङोबा नोंथांमोनहा मिथिगौ, जेब्लानाखि जोङो BTR बा BTC Bodoland demand खालायनायावहाय जोंनि थै सोबग्राफ्रा सोरमोन फालाय? जोंनि थै सोबग्राफ्रा सोरमोन? लान्जाय गोलाव दाब्ले जाग्रा बिथिंनि बिसोरनि थाखायनो जोंनि गोबां बर' सुबुंफ्रा, जायनाखि बड'लेण्डनि थाखाय मुभमेन्टनि थाखाय थांदोंमोन, बिथांमोननि थाखायनो जोंनि गोबां सुबुंफ्रा जिउ खोमानांदों। आरो दावरावा सोर जाजेना, बबेनिफ्राय दावराव जाजेना? जेब्लानाखि जोंनि लान्जाय गोलावफ्रा जोंनि बर'फोरखौ नाख्रेब सुख्रेब खालायदोंमोन, बेनिफ्रायनो जोंनि दावराव दावसिया जागायदोंमोन। जोंनि बर'फ्रा बेफोरखौ दावराव खालायजेनाखैमोन, बै बिथांमोनहासो जानो हागौ। नोंथांमोनहा मिथिया, गोबां मानसिया मिथिया, आमटेका बिटनि बे हालामावहाय बै समावहाय मा जायामोन। लान्जाय गोलावफोरनि थाखायनो जोंनि बर' बिमाया रेप खालायजादोंमोन, जिउ गोमाजादोंमोन। जुदि जोंनि मोनथाम पार्टि रन्जन दैमारि सारमोन नङामोनब्ला बै समनि जोंनि बर' एरियाया आमटेका एरियानि लान्जाय गोलावफोरजों होजाजोबगौमोन। जेरै दा आमटेका बागमारा बिटनि एरियायावहाय सुख सान्थि रायजो मोनजादों, बर'फ्रा लोब लोब हजोंहाय जाखांफुगासिनो दङ। बे जिनिसा जोंनावहाय माने जानाय नङामोन बै समाव, जुदि जोंनि बर' रायजो राजाफ्रा बा जोंनि मोनथामा रन्जन दैमारि सारमोनहा जुदि दानि अबस्था बायदि लान्जाय गोलावफोरजों लङि गाननानै थफि गाननानै जुदि मोसाफालायलायनाय रंजाफालायोमोनब्ला जोंनि बर'फ्रा जोबस्रांलांगौमोन बै एरियानिया। दा बेबायदिनो जानो हागौ, भट बेंकनि थाखायनो बिथांमोनहा बिसोरनि हारिनि गाननाय जोमनाय, लान्जाय गोलाव जानाय, मसजिदाव खुलुमफालायलायनाय, बेफोरबादिनि थाखाय बिथांमोनहा भट बेंकनि थाखाय गलाम जाबाय नामा? आरो बिसोर नङाब्लाबो जों गावजों गाव जुदि इउनिटि जायोब्ला, बर'जों बर' ज' जालायब्लानो जों खुनु जेननांगौनि मिनिङानो गैया। जों बेखौ खुनु भट बेंकनि थाखाय बिसोरखौ खावलायनांगौनि खोथायानो गैया। अके, नोंथांमोनहा as a political leader, as a party leader, पार्टिखौ स्ट्रं खालायनो थाखाय खावलायनांगौ, राइट। नाथाय बेसेबां बे गोग्लैसोनो नाङा, एसेबां बे गलाम जानो नाङा जे बिसिनि मसजिदाव थांलायनानै सिन्थायनो, बिसिनि थफि गानलायनानै सिन्थायनो, जे बिसोरजों। भट मोनबासो देरहागोन, बेबायदि खालायनो नाङा। This is the very great wrong. बे जाहैदों जोंनि बिराद गिदिर उइकनेस। आरो सानसे समाव बेबायदिनो बिसिनि माबाया भट बेंकयै देरहायै देरहायै पावाराव फैयोब्ला, बिथांमोननि भटजोंसो देरहायो होननानै जोंखौ उल्था सानसे समाव गलाम खालायनो नागिरगोन। बेखायनो आंनि रिकुवेस्ट, जोंनि जायनाखि बिटिआर बड'लेण्डनि गिदिर गिदिर लिडारफोर मोनफ्रोमबो पार्टिनि, I don't want to mention any one particular party, सभी पार्टी का जेसेबांनाखि पार्टि दङ, बे पार्टिखौनो आं बुङो, जाहाथे बिदि खालाया। अके, नोंथांमोना रिकुवेस्ट खालायनो हागौ, भाइ, जोंनाव ओरैबायदि ओरैबायदि भट हो। बेबायदि जाथारनाङा जे बिसिनि कालसारखौनो लालायलायनानै, इनभल्भ जाथारलायनानै एकदम गलामफोर बायदि भट बिनो नाङा। आंनि रिकुवेस्टआ बेसो। नोंथांमोना देरहागोन, खिन्थु जों मेनआ जाहैदों जोंना मोनसे इउनिटि जानायसो। नों जुदि इउनिटि जायोब्ला, पार्टिया ज' जायोब्ला, मोनसेल' पार्टि जानानै जुदि इलेक्सन दारायोब्ला, जोंनि जेननांगौ मिनिङानो गैया। नाथाय जोंनाथ' बिदि नङाना, ओरैबायदि गावजों गाव क्रिटिसाइस खालायो, गावजों गाव दावराव दावसि जालायलायो, गावजों गाव ससियेल मिडियाजों एटाक खालायलायो। बेबायदि खालायालासिनो डाइरेक्ट टु डाइरेक्ट रायलायलाय ना, मोजां गाज्रि रायलाय, प्रब्लेमखौ सल्भ खालाय। बेनिफ्राय माबोरै बर' रायजोखौ, बर' एरियाखौ डेभेलप खालायनो हागोन, रायजो राजानि गांनाय उखैनायखौ मारैहाय सल्भ खालायनो हागोन, बेफोरखौ सानलिया। खालि गाव गाव सियार, गाव गाव जायगानि थाखाय सोर चिफ जानो हागोन, सोर सोरखार सालायनो हागोन, बिनि थाखायसो जोंनि बर' रायजो राजाफोरनि लिडारफ्रा गुलाम जालांबाय। दा बेखायनो आंनि रिकुवेस्ट, जाहाथे लान्जाय गोलावफोरनि बा दाब्ले जाग्राफोरनि कालसारखौ लाफालायनानै गुलाम जानाङा। नोंथांमोना प्रसार खालाय, उमुक थारिखआव ओरैबायदि ओरैबायदि भट जानांगौ, बे भटआव नोंथांमोनहा जोंनो भट हो, नोंथांमोननो जानाखि जोंनि नोंथांमोननि मोन्थाय, बेफोरखौ जों होगोन। बास, that's okay. बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। Thank you, bye.